खुलुमबाय दिनैनि बे फुंबिलि समाव नोंथांमोनखौ BM सोदोब चेनेलनि जानानै गोथार फुंबिलि समजों अननाय आरो सिबिनाय बावहरबाय। दिनै 2021 मायथाइनि 14 आगस्ट आरो लोगोसे सुनिबार बाराय। दिनैनि बे गोजोन फुंबिलि समनि रादाबखौ फरायनो लादों आं कनक ब्रह्म। दिनैनि गोजोन फुंबिलिनि गिबि रादाबाव दं सासे लाइमोना अंगनाबादि मावथि आइजोनि लंथं देहानि सावगारि दैथायहरदों। सनितपुर जिल्लानिनो सिङाव थानाय दिकेजुलि नोगोरनि बरसलायाव ICDC प्रजेक्टनि सिङाव थानाय 1 नं आलिसिङा गामिनि गुसपारा अंगनाबादि केन्द्रनि खामानि मावग्रा आर्टिफालनि मबाइल फनाव लंथं देहानि सावगारि दैथायहरदों। अंगनाबादियाव खामानि मावग्रा आर्टिफाला बुंथिनाय बादिब्ला आसाम सरकारनि समाज अनसायनाय बिफाननि बिथोन बादियै गामिनि न'खर न'खर हाबना गोरबोआव थानाय गथ'नि बिमा जानो नागिरनाय आइजोनि सायाव खबर लाहैदोंमोन आरो प्रधान मन्त्रि माइक्र बन्दना योजना मुङाव मोनसे बेंक पासबुक खुलिनो बिथोन होदोंमोन। नाथाय गोरबोआव गथ' थानायनि फिसाय सुभाष फाला अंगनाबादिनि खामानि मावग्रा आर्टिफालनि जानबुं नम्बरखौ लाखियो। बेंक पासबुकआ जेब्ला जायो अब्ला एकाउन्ट नाम्बारखौ दैथायहरगोन होनना। नाथाय सुभाष फाला बिनि अनगायै थांनाय 3 आगस्ट खालारनि हरनि 11:30 रिंगायाव सोरबा सिनाय मोनै हिन्जावनि नायथावै लंथं सावगारिखौ अंगनाबादियाव खामानि मावग्रा आइजोनो हरो। बे सावगारिखौ नुनाय लोगो लोगो आर्टिफाला सुभाष फालनियाव कल खालामना बेफोरबादि गाज्रि सावगारिखौ मानो हरदों होनना सोंखारियो। नाथाय बिनि अनगायै सुभाष फालआ उल्थायै गाज्रि सोदोब बाहायनायजों लोगोसे आर्टिफालनि न'आव थांना गाज्रि इसाराजों आथोन गेलेनो लेंना दावराव खालामफैदों। बे जाथायखौ लानानैनो आर्टिफालआ थांनाय 5 आगस्ट खालारखालि सुभाष फालनि हेंथायै दिकेजुलि पुलिस थानायाव FIR गांसे होयो आरो 12 आगस्ट खालाराव सुभाष फालखौ पुलिसआ थानायाव लाना थाङो आरो अंगनाबादिनि खामानि मावग्रा आर्टिफाला थानायाव सहैनायनि सिगांनो सुभाष फालखौ जामिनाव हगारनाय जाबाय होनना पुलिसआ मोनथिहोयो। मख'नो गोनांदि बे जाथायखौ लानानैनो अंगनाबादिनि खामानि मावग्रा आफादफोरा खौसे जाना सोंखारिनायजों लोगोसे गुबुन आफादफोराबो सोंखारियो। उननि रादाबाव दं इन्जुर जावनानै सिखाव खावदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मायनावफुरि गामिनि बुरबालि बर' न'खराव गोदोनि आदब खायदाजों इन्जुर जावनानै न' सिङाव हाबना सिखाव खावनाया ओनसोल नाङै सोमोनांहोदों। नाथाय सिखाव खावग्रा सुबुंनि थाखाय खाफाल गाज्रि। सिखावा गावखौ मोनथिनाय नङा साननाया गोरोन्थि जाबाय। मानोना सिखावा गावखौ दोनखोमानो सानदोंब्लाबो सिखावनि मबाइला न' सिङाव थालांनायाव सिखावखौ गामिनि मानसिफोरा संदाननायाव सिनायनो हायो आरो उनाव सिखावखौ सालबारि पुलिस थानायाव गसर होयो। उननि रादाबाव दं बाक्सा जिल्लानि बरमानि बनगावआव पुलिसआ जौ हमदों। जौ सेरेबनि हेंथायै बाक्सा जिल्लानि बरमा पुलिसआ संदानगासिनो दंमोन। बे समावनो बरमा थानानि सिङाव थानाय नमाथि सेरनि बनगावआव मनेस्वर लाहारी मुंनि सासे सुबुंनि न'निफ्राय जौ गोजा, जौ बियार बायदिखौ पुलिसआ सुलुंनिफ्राय मोनथिना संदाननायाव गं 120 बियार बथल जौखौ आयेन बेरेखा फाननायखौ बोखांनो हायो। मख'नो गोनांदि जौ फानग्रा फालांगिरि मनेस्वर लाहारीखौ बरमा पुलिसआ खाना आयेन बेरेखा फेग्रा मुवा फाननायनि सायाव केस होबाय होनना खौरां बिजोङाव फोरमायना होयो। उननि रादाबाव दं आसाम ट्राफिक पुलिसखौ स्कुटिजों सानै सुबुङा बुद्रुना लांदों। नगावनि ट्राफिक पुलिसआ लामायाव हेलमेट गानै सुबुंखौ लाखिना जुरिमाना दानदोंमोन। बे समावनो स्कुटिजों सानै गाखोना गारि सालायबोनायखौ नुना ट्राफिक पुलिसआ लाखिनो बिथोन होदोंमोन। नाथाय बिनि उल्थायै सानै स्कुटिजों फैनाय सुबुङा जुरिमाना होनांजानो गिना लामा सौसिना सालायलांनो नाजादोंमोन। ट्राफिक पुलिसआबो गावनि जेसेबां बोलो दं बेखौ बाहायना खारबाय थानाय स्कुटिखौ हमथानो नाजायो आरो उनाव स्कुटिजों लामा ससे बुद्रुजाना ट्राफिक पुलिसआ नाजानायनि गेजेरजों सानैखौबो हमनो हायो आरो सानै सुबुंखौ हमनो थाखाय ट्राफिक पुलिसनि माखासे सोद्रोमाफोराबो बेखौ हमनायाव हेफाजाब होयो आरो हमखांनायनि उनाव बेखौ लामा बुनानै थानासिम लाङो। उननि रादाबाव दं बाक्सा जिल्लायावबो टेट आनजाद उथ्रिसारनो हानाय सा 420 बिजाथिफोरनो साख्रिलाइ बिलाइ गथायदों। गोजौ फरायसालियाव फोरोंगिरिफोरनि लांदां जानानै थानाय मासिखौ सुफुंनो थाखाय टेट आनजादाव उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोरनो बाक्सा जिल्लानि बरमा फरायसालिमायाव साख्रिलाइ बिलाइ राननाय गथायदों। मख'नो गोनांदि BTR ओनसोलनि गंब्रै जिल्लानि गेजेराव थानाय चिरां आरो क'क्राझाराव टेट आनजादाव उथ्रिसारनो हानाय सा 240 बिजाथिफोरनो साख्रिलाइ गथायखांनायनि उनावनो मैया
बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा फरायसालिमायाव आरोबाव सा 420 बिजाथिफोरनो साख्रिलाइ गथायना होयो। मख'नो गोनांदि फैगौ डिसेम्बर दानाव बिटिआरआव आद्रा थानाय फोरोंगिरिनि मासिखौ खुंफुंजोबनो आरो सोलोंथाइ बिफानखौ जौगाहोनो थाखाय आलादायै स्पेशेल टेट आनजाद खुंनाय जागोन होननानैबो बाक्सा जिल्लानि फरायसालिनि नायगिदिंगिरि भबेन देउरि बिथाङा बुंथियो। बे हाबाफारियाव बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा घनश्याम दासआ बाहागो लादों। बेजों लोगोसे बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म, बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि नेहाथारि अमर ज्योति बर्मन, बाक्सा जिल्लानि फरायसालिमानि गोरायुं डक्टर टिकेन चन्द्र दास बिथांमोना बाहागो लादोंमोन। उननि रादाबाव दं बाक्सा जिल्लानि सालबारियाव इउपिपिएलनि मावथि जथुम्मायाव दुंहाव थासारि। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि निमुवानि बाफुजि गोजौ फरायसालियाव खुंजानाय सालबारि जिल्ला इउपिपिएल जथुम्मायाव माखासे दैदेनगिरिफोरनि दुगायावनो बे जाथाया जादों होननानै मोनथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि कभिड-19 बेरामनि सायाव सोनारनानै खुंजानाय जथुम्मायाव इउपिपिएलनि सालबारि टिएलसिसिनि मासिगिरि बिन'द मुसाहारिनि हेंथायै माखासे सोद्रोमाफोरा रागा जोंदों होनना खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनो मोन्दों। उननि रादाबाव दं बाक्सानि सुबुनखाथायाव दैजों बुखारलांजाना सासे बर' आइजोआ जिउ गोमायो। बाक्सा जिल्लानि सुबुनखाथायाव थांनाय हराव 65 बोसोर बैसोनि सासे आइजोआ दैसायाव गोलैना जिउ गोमायो। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला बुधबारि मुंनि सासे आइजोआ मोनाबिलि समाव गावनि साखाथिजों बोहैलांनाय फाग्लादिया दैसानि दंग'आव दुगैनो थांनाय समावनो अन्थाइयाव गादलिनना गोग्लैयो आरो दैसानि दैनि दाहारजों बुखारलांजाफायो। खौरांनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला 3 किल'मिटार गोजान दैजों बुखारलांजाना जिउ गोमाहैयो होनना मिथिनाय जायो। उननि रादाबाव दं 17 बोसोर सरखार सालायबोनाय बिपिएफ दोलोआ गावनि दोलोखौ फोजोबस्रांनो थांखि लाबाय नामा? मख'नो गोनांदि बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया बिपिएफ हानजाजों सरखार दानो थाखाय थियारि जानायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं। बेबादि थासारियाव बिपिएफ हानजाया जोबस्रांसिगोन नामा? बिपिएफ हानजाया 17 बोसोर सरखार सालायखांनायनि उनाव जोबस्रांनायनि लामायाव फैबाय नामा? बेफोरबादि सोंलुआ ससियेल मिडियानि गेजेराव भाइराल जानायखौ जों नुनो मोन्दों। बे बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ समासो मिन्थिसिगोन। उननि रादाबाव दं बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मैया बेरगाव बियाबाव गोरिब नखरनिसिम खौरां लाहैदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मैया बेरगाव बियाबनि सोनाब फथला बिसिडिसि सनाजुलि आरो बिसिडिसिनि सिङाव थानाय गोरिब नखरफोरखौ नायगिदिंफैदों। लोगोसे बिथाङा खौरां बिजोङाव फोरमायना होयो दि थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा थालांनाय खामानि आरो ओनसोलनि जौगायै जायगाफोरखौ आरो गोरिब नखरनि जेंनाखौ सुस्रांनायजों लोगोसे माबा मोनसेब्लाबो खामानि मावनानै नखर खुंनो हानायनि राहा लामा होगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव खोथा होयो। उननि रादाबाव दं मुसलमान सुबुङा मानि थाखाय अमा जाया? गिबि मन्थ्रि। आसामनि गिबि मन्थ्रिखौ मुसलमाननि माखासे सुबुंफ्रा सोंदों अमा फाननाय आरो जानायखौ बन्द खालामनांगौ जुदि मोसौ फाननाय आरो जानायखौ बन्द खालामोब्ला। बिनि फिननाय हिसाबै गिबि मन्थ्रिया फिन होदों सोरबा मुसलमान सुबुङा अमाखौ फुजियो नामा? जुदि फुजियोमोनब्ला अमा फाननायखौबो बेन खालामगौमोन। मोसौखौ जों हिन्दु मानसिया फुजियो आरो जुदि मुसलमान सुबुङा मोसौखौ बुथारोब्ला जों हिन्दु मानसिनि गोसोआ दुखु मोनो। जुदि नोंथांमोना मोसौखौ हिन्दु मानसिया जेरै फुजियो अमाखौबो फुजिनो हागोन नामा? जुदि मुसलमान सुबुंफोरा अमाखौ फुजिनायमोनब्ला अमाखौबो बेन खालामनाय जागौमोन होनना आसामनि गिबि मन्थ्रिया गोख्रों फिन होयो। उननि रादाबाव दं नेपालाव जानाय SBKF इन्टारनेशनेल चेम्पियनशिपआव सासे बर' आइजोआ गल्ड मेडेल मोननो हादों। नेपाल हादोराव खुंजानाय SBKF इन्टारनेशनेल चेम्पियनशिपआव बाकाटाफारा दख'रानि कुन्जलता बर' दैमारिया 100 आरो 200 मिटार खारनाय बादायलायनायाव गल्ड मेडेल मोननो हायो। बिनिखायनो जों BM सोदोब चेनेलनिफ्राय गल्ड मेडेल मोननो हानायनि थाखाय बर' रायजोनि जानानै साबायखर जासिहरबाय आरो लोगोसे बिथाङाबो लाभलिना बरग'हाइ बादिनो आसाम सरकारनिफ्राय माबा मोनसे सरकारि साख्रि मोनगोनखौ जों आसा खालामबाय। उननि रादाबाव दं जमुना बर'आ मानो जापाननि टकिअ' अलिम्पिकआव
बाहागो लायाखैमोन। बक्सिं गेलेगिरि जमुना बर'आ टकिअ अलिम्पिकआव जायगा मोनाखैमोन नामा? बेफोरबादि सोंलुआ नोंथांनि गोसोआव मोनसे सोंथि जाखांदों नङासै? अब्ला फै जों बेफोर सोंलुनि सोमोन्दै दिनै फुंबिलिनि रादाबजों गुवारै मिन्थिना लानि। ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारनाय बैफोर सोंथिखौ BM सोदोब चेनेलनि बिगोमा मुस्रि प्रकाश नार्जारी बिथाङा नोजोर बोना मैया बेलासियाव जमुना बर'नाव जाथायनि सोमोन्दै गुवारै मोनथिनो थाखाय कल खालामना सोंहरो आरो जमुना बर'आ बिथाङा टकिअ अलिम्पिकआव गेलेनो हायै जाथायखौ फोरमायना होयो। जाय जाथाया जाबाय जमुना बर' बिथांनि आगदा आखाइया जखम जाना होनायनि थाखाय बिथाङा अलिम्पिकआव बाहागो लानो हायाखैमोन आरो लोगोसे बिथाङा फोरमायनाय बादिब्ला दासिमबो आखाइया मोजाङै गाहाम जाजोबाखै, जायनि थाखाय डक्टरा बक्सिं गेलेनायखौ दोनथ'नो थिननायलाय अलिम्पिकआव बाहागो लायाखै आरो बिथाङा सरकारनिसिम मोनसेल' आर'ज गाबो जे बिथांनि थाखाय मोनसे सरकारि साख्रियाव थिसनलाय होयो, जाहाथे न'खर दैदेननायाव राहा मोनो। उननि रादाबाव दं PJSC BM थामहिनबा पिपुल जइन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि लिडार गर्जन मुसाहारिया कंग्रेस पार्टियाव हाबबाय होनना मोनथिनो मोन्दों। बे बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ जों बुंनो हाया, नाथाय खौरां बिजोङाव मोनथिनाय बादिब्ला बिथां गर्जन मुसाहारिया कंग्रेस पार्टियाव हाबबाय होनना मोनथिनो मोनो। दिनैनि गोजोन फुंबिलिनि जोबथा रादाबाव दं आसामाव मोसौनि फालांगि एबा मोसौ बेदर फालांगि खालामग्रा सुबुंनि थाखाय खैफोद, सांग्रांथि, 5 लाखसिम होनांगोन जुरिमाना आरो 8 बोसोरसिम थानांगोन जोबथेसालियाव। हिन्दु धोरोमनि मन्दिरनि 5 किल'मिटार गोजानसिम मोसौ आरो मोसौ बेदरनि फालांगि खालामनो मोना आरो जुदि खालामोब्ला 5 लाखनि जुरिमाना आरो 8 बोसोरनि जेल जानांगोन। बेखौ आसाम केटेल प्रेसारभेसनाव बिल दैखांनाय जाबाय। दिनैनि गोजोन फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना दिनैनि गोजोन फुंबिलिनि रादाबखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनो हागोन। आरो लोगोसे नोंथांमोना नोंथांमोननि गामि ओनसोलाव माबाफोर जाथाय एबा खौरांखौ जोंनि BM सोदोब चेनेलाव फोसावनो लुबैदोंब्ला स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कल खालामनो हागोन एबा WhatsAppआव दैथायहरनो हागोन। गोजोन्थों।